बोलो बोलो भारत माता की। चलो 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 आ Borong menang ononto de Brahma Nora already skin nuki mangkhana আমরা সবাই টিকেট টিকেট জিতবে কারা জিতবে কারা টিকেট টিকেট किस तरफ ओके सर इधर सर चाहते हैं गुरबो गुरबो थैंक यू खुलुमबायखा जेनाय टंनाय ताको बरं खानि आं पुइला खुलुमबाय आफालो एवं যারা মিডিয়া রঙ আনি সবানি চিবাই আফালো যে কক পিনাই রঙ কক के अवश्य सेमाव तो आं इलेक्शन बासावै जितिका आनी बोखावा जेदा मुचुंगमानि आं आनी बोखाव अबो मुचुंगमानि जे सामुं खायनाय हिमानि आसामुं खायमालिया आरो दङै आं किन्तु 2.5 बोसोरनि मन्थ्रि आबले मासाव आबोनि बागै आनी बोखानो आफसोस पाइलिया बंनो खायमालिया सामुं खायमालिया आ कारनै आं दाबो खायदामानो तैसा चेष्टानि बागैनो आं बिजेपि थाङै आं दाबो भोट बाचानानै हिनि प्रस्तुति काटिनि नमिनेशन दिखा आनी बोखाव विश्वास दं आं जितिनाय अबनको आं जितिनाय अबले आनी बोखाव विश्वास दं जनगण आनो सापोर्ट खायो अब आं साइबका तिनि आयेंनानि बररक केबो फाया हिन तमानि आयेंनानि बररक प्राय उंया फासे बं आयो 20 टाकारि फायगा हालहालि बोखानिका तिनि आंनि बो फाय तिनि आंनि बो मोटामोटी फायगा तिनि आंगो मोटामोटी रम उंया फानो 35टा हयतो 40टा फायगा तिनि आंनि लागे आबोनि बागै आं विश्वास दं जे खुबैनो जों तागलाय आं तेवाइसा এই इलेक्शना आं जितिनाय हिनि आं बोखाव विश्वास दं आबसुनखौ जतन सबानि सबाय हाताया पारि आं कगम थाका हामबाय।